hello, bro. Sonjip blog. Morning, bro. Nada morning. Morning, bro. Morning. मा खालामबाय दं ब्र खोन्थाथ' दे सोर दं एवरीवन 1 2 3 दे लाइक डन कर दो लाइक डन कमेंट प्लिज सोर दङ लोगोफोर कमेन्ट लोगोफोर अननानै सोर दं कमेन्ट खालामदो सोर दंब्रा कमेन्ट खालामदो दे सोर दंब्रा मा कमेन्टसो थाबथागोन ना मा जाखो केला कमेन्टबो हरा माबो हरा मा जाखो आयो एत्रिगा र' खेनसे नायफिननोसैलां हा गैमारा रावबो हराखै माथो
जोंना मेक्सेल फैदाना गुड मर्निं मा खबर होनना बुंदाना खबरखौ मा बुंनोलै नै मेक्सेल माथो गोदाव सोरावसोलै खबरा ओरैनो सायला गामा एलबि होसाबबाय आङो मेक्सेला अन दं आं ब्रेकफास्ट बानायगासिनो दे अके दे जेबो नङा दे आंबो अनल' दोनखादोंलै आंबो अनल'खा राधे मनीष राधे फरलाय राधे हेलो राधे श्री कृष्ण हेलो दादा गुड मर्निं दादा बिबारा गुड मर्निं बिबार बिबार मर्निं कौन है प्लीज कमेंट कीजिए मनीष निवला नाइस थैंक यू सो मच लाइक दैट थैंक यू सो मच comment nice thank you so much beautiful nice good morning welcome thank you thank you दिनैबो दाउदै जादों नामा आदा ओं दाउदै जाखायो आङो दाउदै जानांगौ मनेश जानो थेंक इउ सो माच अके वेलकाम राधे बारिश अखा बोथोराव माइ गायनाय बहा थांनो नोंलाय उरां फारां कास कि साब मुधुरि
डेक्सी बन गया क्या हाँ खास खास की हास हास हाँ खास खास की सब मधुरी डेक्सी बन गया क्या बोल रहा है हाँ बिबारा होनदों ओंखाम जाबाय दादा ओं जाबाय जाबाय बालें बालें देदार गाननाय बहा थांनो नोंलाय उरां फारां आखायाव ससमा मेगनाव घरि आखुखौबो बुंजाहाया ओंख्रि जाखो मैया मैया मोनानि माबासोमोन मैया मोनानि ओंख्रिमोन आरोना राधे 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 हरे कृष्ण हरे मुरारी बोलो हरे कृष्ण हरे मुरारी मनिसनि बोला राधे अखा अखा होनना ओं अखा अखा दैबाना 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 जोंना बिबारा मा होनो दा दे दादा दादा सं दादा मा सं गायनांगौ बिबार आं बिबार बेमारि मानसिया मा सं गायनांगौब्रा बिउटिफुल सं नाथिं सो माच सिमाङाव नों आंजों मानो फैया कमेन्ट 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 राधे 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 अनलि नोंसोरनियाव अखा दं नामा दादा बारहुंखा जोंनियाव बारहुंखा बारहुंखा बिबार बारहुंखा बारहुंखा मनेशनि बोला बोला मनेशनि बोला राधे राधे सनालि फैबाय ना सनजित गेन्द्रा गुड मर्निं दं सनालि गुड मर्निं गुड मर्निं सनालि गुड मर्निं बेड मर्निं दै जिरि अन मनिश हा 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 नांजारना हा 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 ओमफ्राय नोंलाय बहा दं दादा आं हायावनो दङ बिबार आं हायावनो दङ दै सोरगोआव थांथ'वाखै दे हायावनो दङ आं हायावनो दं दे बिबार मा खालामदों बिबार मा खालामबाय दं दे इधर भी पूरा बारिश भी थोड़ा स्टॉप अच्छा बिबारा मिनिबाय ना मक्लि खांनो बिबार बिबार मक्लि जानो नोंना मा एसे गाहाम जास्रायगोन बिबारा मनिसनि अन स्टप हुआ बारिश अच्छा बारिश स्टप हुआ ना बिबार ब्र आंखौ जयनिं खालाम दे बिबारनि जयनिं खालामनांगौनो जोंना हावा नामा दादा ओं हावा रे मनिस अनन थेंक इउ सो माच सनालि होनदों सनालि लाइक जेबो गैला नामा सनालिया गावनो एम्फौ फिसियो गावनो लाजोबो खेलाब्रा रायखौलै सनालिया बिबारा होनदों दादा ब्र आं ओं नों ब्रखासो दा ओमफ्राय जोंना मनिसनि बोला आं लोमजादों आदसा मनिस लोमजादोंसो आंबो लोमजादोंलै मनिस नै हामनोनो रोंला ओमफ्राय सोर मा खालामदो 3 दिन जाबाय आदसा नोंना 3 दिन जाबाय आंनाथ' बुहुद दिन जाबायलै बिबार सोलांबाय माबा मनिस कमेन्ट गाइस प्लिज सापर्ट कोई सापर्ट नहीं करता रे मुझे आजकल गारबोनाय बै दैथुनफोरखौ गोसोखाङो आङो नोंनि बै बार बुखा जाना अबोला दादा बाय टाटा दे फैफिनगोन बिबार माबायसा नों दे बिबार एसेबो मोजां सापर्ट खालामस्राया रे गावहा आं बिदि गाहाम मोनस्राया रे मेक्सला अन मेक्सला आंनि अनलि वान मबाइल आदसा आंनि अनलि वान मबाइल अके मनिस अके मेक्सला होनदाना बिजियाव आदसा मेक्सल जेबो नङा अके मेक्सल जेबो नङा क्यों मकिराजू भिरुनि आगेले लाइक डान सालते भिरु लाइक डान थैंक यू सो मच लाइक डान देने के लिए थैंक यू जाब टू लंकी फिर 4 LB 1 सात अच्छा सब टू लंगी 4 अच्छा एंड गुड मॉर्निंग एवरीवन बोल रहा है वीरू सर ने गुड मॉर्निंग एवरीवन बोला वीरू सर ने कमेंट कीजिए कमेंट
Good morning, bro. Monish, morning. Radhe, Muni. Radhe, Monish ne बोला अच्छा था ही वो अच्छा बेटा भी गेम यूट्यूब ही था ना ऐसा या कमेंट क्या बोला उसके पास हाँ लैपटॉप मोबाइल सब अच्छा लैपटॉप मोबाइल सब है ना राधे हाँ राधे राम बोलो राम श्याराम मैं एक क्वेश्चन करेगा अभी मोनिस दीदी को बेटा के पास अच्छा बेटा के पास मोबाइल भी है लैपटॉप भी अच्छा मैं एक क्वेश्चन करेगा आप लोग के पास क्यों राधा बोलता है मतलब राधा कृष्ण और श्याराम क्योंकि जय श्याराम हाँ क्यों पहले लड़की का नाम को लिया जाता है प्लीज कौन किसको मालूम है कमेंट कीजिए किसको मालूम है कमेंट कीजिए क्योंकि पहले क्यों लड़की का नाम को लिया जाता है सियाराम क्यों बोलता है राधे कृष्ण क्यों बोलता है कृष्ण राधे भी बोल सकता है लेकिन कृष्ण राधे कभी नहीं बोलता है राधे कृष्ण बोलता है कमेंट कीजिए कमेंट कीजिए कमेंट कीजिए कमेंट सियाराम क्यों औरत को भगवान भी रेस्पेक्ट करते हैं नहीं औरत को भगवान भी रेस्पेक्ट करता है लेकिन क्यों इसका रीजन क्या है क्यों रेस्पेक्ट मतलब क्यों पहले सियाराम बोलता है वो इसलिए औरत को रेस्पेक्ट करना पड़ता है सियाराम क्यों औरत को भगवान भी रेस्पेक्ट करता है सियाराम की कहानी बहुत लंबा है नहीं ऐसा नहीं है देखो मैं बोलेगा इस धरती में ना भगवान पहले ना प्रथम पहले में लड़की को ही जन्म किया था मतलब लड़की को ही जन्म किया था और राधे श्याम ऐसा बोला कृष्ण ने मतलब राधे को इसलिए इसका नाम को हमेशा ऊपर में रखने मतलब और साथ ही साथ मतलब लड़के लोग को मतलब रेस्पेक्ट करने के लिए भी है इसलिए मतलब ऐसा बोला जाता है मतलब भागवत गीता में ये लिखा नहीं है भागवत गीता में ये लिखा है कि मतलब इस धरती में ना पहले लड़की को जन्म किया था रे इसलिए ऐसा लिखा है मतलब मैं देखा था ये आंसर थोड़ा गुस्सा भी आती है अच्छा रिमझिम है हेलो रिमझिम मिक्सिल ऑन रिमझिम मोस्ट वेलकम रिमझिम मोस्ट वेलकम हेलो प्लीज कौन है कमेंट कीजिए क्योंकि सीता माँ को आंगनी फाक्सा देने के लिए आएगा राम जी पारिस का ऑन थैंक यू सो मच बताने के लिए थैंक यू कौन है रे আমি আপনাদের परिवारी नतून कोरी बोलम हाँ जो मेरे से नया है ना प्लीज़ मुझे साफ करो मेरा लॉन्ग वीडियो में कमेंट करो मैं आपको सभी को बैक कर देगा ओके जो भी मेरे से नया है जो बंदा मेरे से नया है प्लीज़ मुझे साफ करके मेरा लॉन्ग वीडियो में कमेंट करके जाओ मैं सभी को बैक रिटर्न कर देगा टेंशन लेना नहीं चाहिए दोस्तों A to Z 100 में 100% में सभी को बैक कर देगा इसलिए जो भी मेरे से नया है प्लीज़ मुझे साफ करो भाई मोनिस ने बोला राधे रिमझिम ना बुंदों हेलो बहानि नों दाना रिमझिम आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि रिमझिम नों आंजों गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट गारना गालां नोंनि भिडिअखौबो हम लोग का एसामिस नहीं बोला
तुम्हें किमान असु তুমি কি জানো তুমি কিমন আছো তুমি কি জানো মই বেছি এছামিছ নাজানে দেই মই বেছি এছামিছ নাজানে জবি বান্ধা কুনি মোৰ লগত নতুন হয় মোৰ ভিডিঅ'টো চাই দিবা আৰু মোক ছাবস্ক্ৰাইব কৰি কিনি কমেণ্ট কৰিবি মই ছবিক বেক कर देगा দেই वीरू ने बोला ऑन मोनिश ने बोला सपोर्ट देखो मोनिश को भी सपोर्ट कर दो एवरीवन गाइस मोनिश सभी को बेक कर देगा रूही राधे राधे आमाय जमाय करे कि हाँ रिमियानो ओके सनजि नादा रिमजिम ओमफ्राय नों बहानिमोन मेक्सलानो रिमजिम दे आंखौबो साब खालामदो नावदों ओमफ्राय जोंना मेक्सलानो गुड मर्निं बिरु सार मोनिश ने बुंदों लंग वीडियो फुल वॉच करो जॉइनिंग करो हाँ बिरु ने बोला गुड मर्निं मेक्सेल रिमजिमा आंहा चेनेल गैया आच्छा नोंहा चेनेल गैया आरोना आंहा चेनेल गैया आच्छा थेंक इउ सो माच चेनेल गैयाबा आंखौ सापर्ट खालामफैनायनि थाखाय थेंक इउ सो माच आंनि भिडिअ नायना हो सापर्ट खालामदो एसे बर'जों बर' सापर्ट खालामना होदो दे देनां माबा मोनसे प्रब्लेम जाबा आंबो देनां सापर्ट खालामनो हानाय बायदि आंबो देनां बयखौबो सापर्ट खालामफिनगोन मेक्सलानो थेंक इउ सो माच मोनिश ने बोला है मैं बैग नहीं दूंगी बोल के हंस रहा है रिमजिमा ओके मेक्सेल नावदों मोनिशा मा होदों हाय रिमजिम सिस्टार राधे राधे बोला है वेलकाम मोनिश ने राधे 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 बोला है लोगोफोर सोर दं दे कमेन्ट खालामदो ओमफ्राय ब्र कितना WT हुआ मोनिश मेरा WT 1.5K ऐसा हो गया रे 1.5K और चाहिए बहुत चाहिए आधा भी नहीं हुआ इसके बाद मोनिश ने बोला राधे राधे हाँ राधे राधे राधा रानी का कृपा हो जाएगा आपके साथ बोलो राधे राधे हाँ ओमफ्राय जोंना रिमजिमा हाय मनिश नाम दाना रिमजिमनि हाय मनिश नांबाय आङो र' रिमजिमखौ नायनो दे आच्छा चेनेल गैया आरोना आच्छा आं रिमजिमखौ सिनायबाय आरोना अच्छा रिमजिम थेंक इउ सो माच रिमजिम थेंक इउ सो माच ओमफ्राय मोनिश नाम वीडियो डालो LB करो हाँ ओमफ्राय मोनिश की डालो हाँ मोनिश नाम दाना ऑन थैंक यू सो मच राधे राधे कमेन्ट एवरीवन गाइस प्लीज कमेन्ट कीजिए जोंना JN फेमिली JN विलेज ब्लग फैदों गुड मर्निं आगै नावदों JN आब' गुड मर्निं आब' आंनि सनजित गयारि लाइभ स्ट्रिमाव बरायना लागारनाय जाबाय JN आब' मा खबर मा खालामदों खोन्थाहरदो दे आब' दसे सापर्ट खालामना होदो माबोरै खबर सबर दे खोन्थाहरदो मोनिश ने दों सबसे ज़्यादा WT मिलती है लेकिन सबसे WT मिलता है लेकिन हम लोग काउंट नहीं करा जाता है लॉन्ग वीडियो जो डालेगा ना काउंट नहीं होता है मोनिश जी राधे राधे मोनिश ने बोला है बी भागीती हूँ ब्रो अच्छा हाँ ओमफ्राय अन भात बनाती हूँ अच्छा हाँ बना लो रिमजिमा आं रिमजिम आं नोंखौ सिनायो दै माहि लाइक डान थैंक यू सो मच माहि मोनिश ने बोला ही ब्रो हाँ जाता ही अच्छा ओके मैंने बोला गुड मर्निं राधे जे नावना मोजां अखा हासोदों अच्छा अखा हासोदों आरोना जे ना बहानि मोनलाय आब' नोङो माहिनि बोला राधे माहिनि बोला गुड मर्निं मोटू हाँ मर्निं मोटू मर्निं माहि उम्मा मोनिश ने बोला बाय एवरीवन टेक केयर ब्रो एंड ओके मोनिश थैंक यू सो मच मेरा LB मैक मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच रिमजिमा दाना दिनैसो फार्स्ट नुदों आं नोंखौ अच्छा ओके रिमजिम ओके बेनिफ्राय माहिया बुंदाना ओम हर महादेव मोटू हाँ राधे हर महादेव राधे
राधे राधे राधे राधे राधे राधे कमेन्ट ओमफ्राय जोंना मा नावदों हरि कृष्ण हरि मुरारि हा जे ना बुंदों आरोना तिनसुकियानि आगै आदसा तिनसुकियानि आरोना आदसा गोजानथार माथो होनबा जोंनिजों हरे कृष्ण हरे मुरारि माहिने बोला हरे कृष्ण हरे मुरारि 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 बीरू सर ने बोला मैक्सेल कुछ दिन के लिए प्रॉब्लम हो गया एलबी कर पाएगा या नहीं पता नहीं मुझे क्योंकि मैं भी दूसरे जगह पर आए कुछ दिन की इस जगह पर नेटवर्क समायजा है अच्छा ओके बीरू ओके बीरू सर ओके मुरारि बोला है राधे राधे बोला माहिने राधे राधे बोला रिमजिमा दाना सोर दं फेमिलियाव नोंनि जोंहा फेमिलियाव साथामल'सो दङ आं फंबाय ओमफ्राय माहिने बोला कैसे हूँ मोटू माही मैं ठीक हूँ माँ ठीक है हाँ माही मेरा माँ ठीक है फैमिली कैसे हाँ फैमिली भी ठीक है और माही ने बोला राधे राधे हरे मुरारे हरे मुरारे हरे मुरारे हरे मुरारे हरे मुरारे हरे मुरारे हरे कृष्ण हरे मुरारे हरे कृष्ण हरे मुरारे हरे कृष्ण हरे मुरारे राधे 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 बोला है राधे राधे बोला है राधे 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 बोला है राधे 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 बोला है राधे राधे बोला है हरे कृष्ण हरे मुरारे बोला है श्री शिवाय नमस्त्यम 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 बोला है श्री नमस्त्यम बोला है ए माही पूनम का हालचाल कैसा है पूनम का हालचाल कैसा है पूनम का हालचाल थोड़ा बता दीजिए मुझे भी पूनम का हालचाल हरे कृष्ण हरे मुरारे फिरू ने बोला ऑन थैंक यू सो मच फिरू सर ऑन रहने के लिए माही ने बोला हरे कृष्ण हरे प्लिज सोर दं अननानै कमेन्ट खालामना होदो प्लिज सोर दं अननानै कमेन्ट खालामना होदो हरे कृष्ण हरे मुरारे हरे कृष्ण हरे मुरारे पूनम ठीक है अच्छा पूनम ठीक है ना अच्छा और माही आपका फैमिली में कैसा है आपका हालचाल बताओ माही ने बोला पूनम इंस्टाग्राम पे है अच्छा पूनम से मेरा इंस्टाग्राम नहीं है रे माही मुझे मालूम नहीं है माही ने बोला जाया मिश्रा आईडी है अच्छा जाया मिश्रा मैं नहीं जाएगा रे मैं नहीं जाएगा पूनम से मैं नहीं जाएगा माही खुद आएगा तो आएगा हरे कृष्ण हरे मुरारी हरे कृष्ण हरे मुरारी बोला है फिर ने बोला ऑन माही ने बोला हरे कृष्ण हरे मुरारी फिर राम गुरुजी फिर राम गुरुजी राम फिर सर राम हरे कृष्ण हरे मुरारी हरे कृष्ण हरे मुरारी हरे कृष्ण हरे मुरारी हरे कृष्ण हरे मुरारी ठीक है अच्छा हाँ ठीक होना चाहिए और आपका सुबह का नाश्ता पानी चाय वगैरह हुआ कि नहीं हुआ है माही थोड़ा बता दीजिए मुझे भी सुबह का नाश्ता मेरा फैमिली ठीक है अच्छा ठीक होना चाहिए श्री शिवाय नमस्ते हरे कृष्ण हरे मुरारी हरे कृष्ण हरे मुरारी हरे कृष्ण हो गया अच्छा हो गया माही ने बोला हरे कृष्ण हरे मुरारी कमेंट नित्या हेलो नित्या गुड मॉर्निंग मोस्ट वेलकम नित्या आंनि बे सन्जित गौरी लाइव स्ट्रीम में आपको वेलकम नित्या वेलकम श्री शिवाय नमस्ते बोला है नित्या ने लाइक डान थैंक यू सो मच नित्या लाइक डान देने के लिए थैंक यू सो मच डेजरी ऑन कैसे हो आप बोल रहा है नित्या मैं ठीक हूँ नित्या आप बताओ संजीत जी बोला है नित्या ने हाँ नित्या मैं ठीक हूँ और आप बताओ आपका हाल चाल कैसे है प्लीज कमेंट करो डेजरी ने बोला ऑन नित्या आपका हाल चाल बता दीजिए प्लीज गुड मॉर्निंग एवरीवन गाइस प्लीज मोटू पूनम है नित्या बोल रहा है मैं भी ठीक हूँ अच्छा ठीक होना चाहिए हरे कृष्ण हरे मुरारे माही हरे कृष्ण हरे मुरारे हरे कृष्ण हरे मुरारे राधे राधे ठीक हूँ मोटू बोल रहा है अच्छा ठीक हो ना हरे कृष्ण हरे मुरारे हरे कृष्ण ऑन थैंक यू सो मच माही को गुस्सा हरे कृष्ण बात कर लो आप पूनम से बोल रहा है
हरे कृष्ण हरे मुरारे मैं भी बीमार हो रहा है रे, मैं बीमार हो रहा है, मैं भी मरने वाला हूँ, मैं भी बीमार हो रहा है। ओमफ्राय माही हरे कृष्ण हरे मुरारी मैं पूनम नहीं बोल रहा नित्या ने, माही ने हंस रहा है, माही ने हंस रहा है। माही ने बोला हरे शिवाय नमस्त्याम, माही नित्या ने गुस्सा, माही ने चुप बोला है। मोटू हाँ मोटी रोना नहीं चाहिए, इतना छोटी जिंदगी लेके हम लोग क्यों रो रहा है, रोना नहीं चाहिए। नित्या ने हंस रहा है, नित्या हंस रहा है। हरे कृष्ण हरे मुरारे हरे कृष्ण हरे मुरारे हरे कृष्ण हरे। क्या हुआ मोटू आपको, मेरा पेट दर्द हो रहा है, अच्छा नहीं हुआ। भाई स्पेस ने ऑन हरे कृष्ण हरे मुरारे राधे राधे राधे। मेरा पेट दर्द हो रहा है रे माही, और क्या करेगा अभी। हरे कृष्ण हरे मुरारे नित्या ने बोला है क्यों बीमार होने वाला हो, अच्छा मालूम नहीं रे क्यों बीमार हो गया रे। ला बुरा दो नित्य, ला बुरा दो। पेट दर्द, हाँ पेट दर्द हो रहा है, मेडिसिन नहीं है, मेडिसिन लिया रे, क्यों क्या खाया, खाने से नहीं हुआ रे, क्या हुआ मालूम नहीं रे। हरे कृष्ण हरे मुरारे हरे कृष्ण, मैं मरने वाला हूँ इसलिए मैं बोल रहा टिक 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 बोला देखो। मुर्गा खाया होगा, मुर्गा नहीं खाया रे, मुर्गा नहीं, मुर्गा खाने से क्यों पैदल होगा, नहीं होगा ना। रिमजिमा बाय माथो, रिमजिम नों थांनोसैबो नामा आयै दानो। रिमजिम थांनोसै आरो ना। माही ने बोला हरे कृष्ण हरे मुरारे। नित्या ने बोला दारू पिए पिए हो, दारू नहीं पिया रे, बहुत दिन हुआ दारू नहीं पिया, बहुत दिन हो गया। बेनिफ्राय नित्या ने बोला गर्मी बहुत है, हाँ गर्मी तो बहुत है, हम लोग का आसाम में बारिश आ रहा है रे, बारिश ही बारिश, बारिश ही बारिश। नित्या ने बोला आजकल सब लोग बीमार हो रहा है, हाँ बीमार हो रहा है। माही ने बोला दोबारा मत बोलना मोटू, मेरी को अच्छा ओके मोटू, अच्छा अच्छा ओके। हरे कृष्ण हरे मुरारे हरे कृष्ण हरे मुरारे हरे कृष्ण हरे मुरारे। नित्या ने बोला इधर भी बारिश, बारिश बेस फोर, अच्छा दो, हाँ बारिश बेस होगा, हाँ हाँ दे देगा। इंद्रो राजा से बात करना पड़ेगा, इंद्रो राजा से। माही ने बोला मेरी को बोलो बोलो, बोलेगे तो नहीं आएगा, अच्छा क्या बोलना है आपको, माही बोलेगा, अच्छा माही ओके ओके माही जी ओके ओके। हरे कृष्ण हरे मुरारे हरे कृष्ण हरे मुरारे, हाँ राधे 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 राधे। भाई नित्या इतना जल्दी जाके क्या करेगा रे, नित्या मत जाओ, सॉरी इतना जल्दी मत जाओ नित्या मत जाओ। बिथरायना बुंबाय गोबाव जाबाय नामा आदा, दासो आंलो एसे गोबाव जाबाय। नित्या नित्या गुस्सा, नित्या ने दुख हो गया। माही ने बोला मोटू की शादी में डांस करेगा, हाँ आ जाओ आ जाओ। मैं डांस मतलब मैं मरने वाला हूँ, कैसे डांस करेगा मेरा शादी में। स्पेस ने बोला बिजी बिजी ओके स्पेस ओके। माही ने बोला राधे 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 राधे। मोटू 100 साल जिएगा है, 100 कब जिएगा, अभी मैं मरने वाला हूँ, कब 100 जिएगा। नित्य ने बोला राधे राधे। माही ने बोला हरे कृष्ण हरे मुरारे हरे कृष्ण हरे मुरारे राधे राधे। नित्या ने बोला राधे राधे। स्पेस ने बोला ऑन पूनम से शादी नहीं करूंगी, पूनम से शादी नहीं करेंगी बोल रहे। पूनम की पूनम को मालूम नहीं रहे मैं पूनम किधर गया रे। पूनम शादी हो गया, पूनम शादी हो गया। राधे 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 राधे। हरे कृष्ण हरे मुरारे। माही ने बोला मैं मर जाऊंगी मोटू, क्यों मरेगा तू, मरने चाहिए, तू मरेगा। कौन बोला, कौन बोला, कौन बोला, बोला ना बोला बोला। पूनम की, हाँ कौन बोला पूनम की। भाई ने बोला बार बार मरने की बात करता हूँ, अच्छा मरने के बाद नहीं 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 ओके नहीं करेगा, ठीक है। भाई शादी हो गया, हाँ शादी हो गया। स्पेस ने ऑन राधे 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 रीना रीना मोटू।
नित्या राधे राधे, माही राधे राधे। नहीं हुआ अच्छा, नित्या ने बोला नहीं हुआ। बोल रहा है कि पूनम का बच्चा है, बच्चा 2 बच्चा है। मोटू शादी मोटू शादी करूंगी, हाँ करेगा करेगा। माही ने बोला मेरा दुश्मन 100 साल जिएगा। अच्छा 100 साल नहीं जिएगा, 100 साल नहीं जिएगा, जिएगा आराम से 50 साल जिएगा शायद। नित्या ने बोला पूनम को लेके आओ। पूनम का नंबर नहीं मेरे पास, किसी लेके आएगा। हे भगवान, हे भगवान बोल रहा है। माई ने बोला राधे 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 राधे। माई ने बोला राधे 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 राधे। नित्या ने बोला तो बच्चा बच्चा किधर है, किसने बोला ये सब? वो आंगन है ना, आंगन, क्या नाम इसका मालूम नहीं मुझे। पागल बोल रहा है, मालूम नहीं। एन हाउस लाइक डाउन, एन हाउस थैंक यू सो मच, मोस्ट वेलकम एन हाउस। नित्या ने बोला राधे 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 राधे। एन हाउस आया मालाय दाना एलबि होआबा गोसोखौनो सान्थि मोनांगोन नामा आयै। नित्या ने बोला गलत इनफरमेशन। अच्छा राधे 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 राधे। बेबी बोरो लाइक डान जयपी। ओके ओके थैंक यू सो मच बेबी बोरो लाइक डान, थैंक यू सो मच, मोस्ट वेलकम बेबी बोरो। नित्या ने बोला राधे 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 राधे। माही ने बोला ओके भाई आप, माही इतना जल्दी जाएगा? नित्या ने बोला भाई आप इतना जल्दी जाएगा? बिबारा बुंदों हेलो दादा दाबो दं नों? दाबो दं, आं थैथ'वाखै। नित्या ने बोला जा रहा है, क्यों इतना जल्दी जाएगा नित्या, और रुको ना, आप लोग के साथ बात करके बहुत अच्छा लगा, थोड़ा वेट, थोड़ा रुको। एना सब मिनी बेर ना। माही ने बोला ओम शिवाय नमो। माही ने बोला राधे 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 राधे। बेबी बर'आ मा बुंखो आंखौ सिनायदों जयफिन दादा, जयफिन नोंखौ सिनायस्लां आं सोर जाखोथाय, मिनि क्लाबला जोब्बायलै। माही ने बोला राधे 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 राधे। आप लोग मत जाओ यार, आप लोग मेरा जिगरी फ्रेंड है, जिगरी दोस्त, आप लोग जाएगा तो कौन मुझे सपोर्ट करेगा? आप लोग मत जाओ, आप लोग मत जाओ, आप लोग मत जाओ। आं थैयाखै, थैयाखै, ओं थैयाखै। नै प्रान्जितआ फैबाय आरोना। Thank you so much, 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 thank you so much। मा नाम दं? बिबि बर' मिनिबाय। बिबारा मा होनदों आं थैबायसो सानदोंमोन नोंखौ नामजारा, आं थैथ'वा। प्रान्जिता अन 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 स्पेस अन अन। मोटू क्या क्या खाया? हाँ मैं सुबह खाना खाया। बिबि ने बोला सोर जय खाजय सोर खाजय बुंखो ना मिथियालै, सोर खाजय बुंखोथाय। अन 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 थैंक यू सो माच, थैंक यू सो माच, राधे राधे राधे। सनजित ने प्रान्जिता ओम शिवाय नमो शिवाय नमस्ते। बिबारा बुंदों ना असान्थिलै बाय दादा। हा बिबार माबोरै असान्थि जालायखो नोंहालाय? प्रान्जितजों एलार्जि दं नामा बिबारालाय? नित्या ने बोला राधे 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 राधे। नित्यानि राधे राधे। माही ने बोला हरे कृष्ण हरे कृष्ण हरे मुरारी हरे कृष्ण कृष्ण। प्रान्जित दानो बाय सनजित, प्रान्जित दे दानो बाय। बिबिया मा होनदों फुंनि मा जाखो, मा लोंखो खाजय? फुंनि आंहा ओंखाम राधे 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 ना राधे राधे हास्राय राधे राधे।
नित्यानि बोला हास्राय बिबिनि भी हास्राय नित्यानि बोला हास्राय हरि हर महादेव हर महादेव बोला हर महादेव हर महादेव बिबि बरा जि बायदि मिनिबायलै नित्या बुंबाय राधे बिबारा बुंदोंना आं ओंखाम जानो दा राधे जाग्रा ला नित्यानि बुंदों राधे बेबि बर'ने हास्राय बिबि बर' हास्राय नित्यानि बोला जय श्री कृष्ण बिबिने बोला हास्राय प्लीज कमेंट करो कमेंट हंसना नहीं चाहिए नित्यानि बोला है श्री कृष्ण गोविंद हरि मुरारी हरि नाथ नारायण बोल रहा है बेबी ऑन मोटू हैप्पी हो हाँ मैं ही हैप्पी हो ऑन बी वॉइस ऑन हास्राय हरे कृष्ण गोविंद हरि मुरारी हरि नाथ नारायण वासुदेवाय एक माँ शिव सबमी सक्सेट क्यों हो हाँ मैं ही सेट नहीं हूँ आप लोग से बात करके बहुत अच्छा लगा है सेट नहीं है आप लोग के साथ बात करके बहुत अच्छा लगा है हरे कृष्ण हरे मुरारी श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हरि नाथ नारायण वासुदेवाय एक माँ सबमी सखा हमारी ये नाथ नारायण वासुदेवाय बोल रहा है स्पेशली ऑन का जाऊंगा हाँ निधि बन का जाऊंगा हरि शिवा राधे बोला है राधे नित्या माही राधे नित्या राधे बिबारा ओनली ऑन ओके नित्या ने बोला राधे नित्या ने बोला राधे माही ने बोला है राधे अलबी सरकार जी जय हो अलबिली सरकार नित्या ने बोला राधे अलबिली सरकार की जय हो हम लोग का नित्या ने बोला राधे माही ने बोला राधे अलबेरी सरकार की जय हो नित्या ने बोला राधे माही ने बोला राधे अलबल सरकार की जय हो माही ने बोला राधे अलबेरी सरकार की जय हो नित्या ने बोला राधे माई ने बोला हरि कृष्ण हरि मुरारी नित्या ने हंस रहा है नित्या ने ऑन थैंक यू सो मच कमेंट कीजिए कमेंट 1 2 3 अमा गुन्थु 3 से 3 चिकिनि मोनथाम 4 5 6 हिंजावखौ दा लाथ' स्पेसनि ऑन 1 2 3 अमा गुन्थु 3 से 3 चिकिनि मोनथाम 4 5 6 हिंजावखौ दा लाथ' को मास्रा बेदराय को कमेंट प्लीज एवरीवन गाइस दैजिरि दैमुआ ऑन दैजिरि बसुमतारी कमेंट बिबारी ऑन थैंक यू ला बुरादो एवरीवन गाइस ला बुरादो हरे कृष्ण हरे मुरारी हरे कृष्ण माही कमेंट बोलो श्री कृष्ण हरे मुरारी गोविंद ओम नमो नारायण बोलो एनाव सेबा हार हरबाय आरो ना ओके कमेंट एनाव सेबना हार हरजोब्बाय प्लिज कमेंट कीजिए लाभ उराय होबाय नों थिननायखा आदसा दे एफायु थरसेबो उरायाखै गैया नुवाखै आं लाभ उरायनायखौ माला उरायखौ बे जोंना लाभ उरायनायखौ नुवासै आं आइ बिखुनजो नोंनि लाभ उरायनायखौ नुवासै दै लाभ उरायनायखौ नुवासै
मिनिबाय आरो जे आइ बिखुनजोआ थगायलाबायबायना आंखौलाय प्लीज कौन है कमेंट कीजिए कौन चला गया क्या कौन चला गया और कौन है प्लीज कमेंट कीजिए कमेंट कौन है आंबो दिनै 59 आव दङ दै तिनि 4 5 6 7 8 9 6 मिनिट दंबावो लोगोफोर 6 मिनिट बेसने अन जोंना आइ बिखुनजोआ हेन हाउस आरोना हेन हाउस बिखुनजो मा ओंख्रि संखो दे खोन्थाहरदो दे आइ बिखुनजोआ जोंना माबासोआवनो 4टासोआवनो ओंखाम सोंखाम सेस होयो नामा दाना एलबि होनो थाखाय सानसे एलबि होआबा गोसोखौनो लोमजानाय बायदि मोनलाय लायो नामा जोंना मा बुखो स्पेसा गुड मर्निं आइ बिखुनजो नांदोंना जोंना एन हाउस एबा ना स्पेस ब्र एन हाउस एबा जोंना सानसे एलबि होनो मोनाबा लोमजायोनो हावा रे हावा रे हावा रे Stepani na Stepani teramane matla hawa re गोसो थोनायजों गारजानाय बायदिसो मोनो आंहा आयै गोसो थोनायजों गारजानाय बायदि मोनथारो आरो ना बा जोंनालाय चेनेल सापर्टिं सोर चेनेल सापर्टिं ग्रुप जालायखोब्रा इलाय जोंना एलबि आंनि बयफ्रेन्डसो होनदो एन हाउसेब आयै एन हाउसेबलै नों दा जेनेबा जोंना माबाजों आसोलजोंलाय नायलायनानै फैनाय ना लाभ मेरिज ना एरेन्ज मेरिज ना माबा मा होनना बुंगोन खोन्थाहरदो दे गुड मर्निं आफा नामजादा आफा दे आरो 4 मिनिटबाव लोगोफोर अननानै दिनै बारा होआ रागा जोंबा सानसे होगोन दालां मा होनना बुंखो इउटुबा बियामादै बिजामादै जाबाय आरो ना देलाय कमेन्ट खालामलाय बाहेरायाव थांना फैनो दे आङो कमेन्ट खालामदे लोगोफोर दसे जोंना मा बुंखो प्रान्जिता अन स्पेस अन मानसियाबो थाला आंबो थांनोसो दङब्रा आं बिजिल' अनल'सो दं अके स्पेस जेबो नङा प्रान्जिता अन
एनाउन्सार मा होनो सनजित टाइम अभार ना चार्ज होनो दे होदो फोजोबदो दे आंबो दोननोसै रागा जोंबा दिनै सानसे उन्दुना दोनगोनलां खेला आरामसे मबाइल चार्ज होनानै आं दिनै बिराद दुखु जादोंलै लोगोफोर बिराद दुखु दै आं दिनै रावनिबो एलबियाव थांनो हानाय ना खोमालै बिराद दुखु जादों आं मिथिबाय ना थिगसे जुमाय लोंनानैसो उन्दुनानै थानोसै आं लोगोफोर रन्जित एन हाउसेब आइ स्पेस दिनै जुमाय लोंगोन आं थिगसे जुमाय लोंनानैसो उन्दुना थांगोन दिनै सोर बादा होदों आदसा एनाउसेब सोर बादा आं बादा होबा सानदों बिखुनजोआ बादाखौनो होआ आसरित गोलेर बिखा मारलै नों आइ बिखुनजो एनाउसेब गोलेर बिखा बादा होमारासै होनबा आंखौ आंलाय बादा होबा सानदोंमोन सोर बादा होदोंसो नांबाय आयै आंना बिखुनजोआ गोलेर बिखासो होमबा आंलाय सानदोंमोन आंनि बिखुनजोआ अनसुलिथार आंनि बिखुनजोआ अनसुलि सानदोंमोन आङो थाङै थुङै माबा गोलेर बिखायबाय आरोना आंलाय सानदोंमोन आंनि बिखुनजोआ गन्थं जंजिर जिर अनसुलि जाथारगोन हनै दालाय खोनाबाय माथो गोलेर बिखासोनो किसुनि बिखा खासेवनि बिखासो आदसा खासेवनि बिखासो खासेव बिखासो होमबा कुमार सानुखासो होनबाय मदिसआ मदिस आर'नाइ लालायलायनानै बहा हिनजाव नायनो थांनो नागिरखोब्रा मदिस ब्र' नोंसोरो मुदिस आंनि एलबियाव लाइक दान्थिगौ समाज मुदिस नोंसोर आंनि एलबियाव फैयैखायनो बारहुंखा जागासिनो दंलै मिथिबायना बारहुंखा अखा मानो हादों आंनि एलबियाव नोंसोर फैबाङाना ओंखायनो बारहुंखा अखाया हागासिनो दं दै जायनासो मा होनदों ओंखाम संना जानो संख्रि गोबाब फानलु गोसा ओंख्रिया गोथावब्ला फानलु गोसा ओमफ्राय ओंख्रिया मोजांब्ला ओंखामा गेफे इदि संना जाहो आरोना मुदिस ब्र ओमफ्राय मा होनो टाइम मोनबाय थायालै सन्जिब ब्र आदसा टाइम बाय थाया आरोना आदसा अके मुदिस ब्र अके मा ओंख्रै संखो नोंसालाय जोंहा ओंख्रियानो मा ओंख्रि संखोथाय आं मैया मोनानि ओंखाम मोजांसो जादों दै मैया मोनानि ओंखाम मोजां एवनायसो जादोंमोन आं मुदिस बर' नोंसालाय मुदिस बर' नों न'आव थायो ने थांसिगोन एनाउसेबा थांसिगोनलै थांबायदां नायदां थांबायदां दिनैसिम सन्जितआ जोबजासिम थाफेराखै होनना दिनैसिम सन्जितआ जोबजासे थाफेराखै होनना एनाउसेब आं हराव थानो हायालै नों सानाव होलाय दे दायो सानाव हो जोबजासे थागोन आं हराव थानो हायाब्रा आं हराव बिराद उन्दुयो दसे उन्दुयो आं साइलेन्टनि एलबियावनो थांला नै थांनो हाला साइलि आंनाव फैला ओंखायनोथ' आं साइलेन्टनि एलबियाव थांनो हायिखायनो साइलि आंनाव फैला द' सानाव माबा साइलि आंनाव फैखायोमोन नाय आं हराव उन्दुलाङोलै दसेनो उन्दुलाङो आङो मबाइल थुनायावनो मबाइलानो डाटा अन जानानै थालाबायो आंना एनाउसेबा मा होनदों आंनि एलबियाव होनना बुंदों आरोना थाङाखै माथो बिखुनजोआ नायखुमादों रागा जोंबाय बिखुनजो आव बिखुनजो आव ओमफ्राय स्पेसा अन आफा मुदिस नामदो आरोना स्पेस दे रागा जानाङा
सना आइ बिखुनजो माइनाव सना माइनाव लोखि आव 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 ओमफ्राय स्पेसा अन होनबाय आरो ना आलु हाय गुड मर्निं बाबा नाना गुड मर्निं गुड मर्निं सोर सोर दङ प्लिज कमेन्ट केजि बिबारासो दङ मरिसा मादों मा ओंख्रि संनो नागिरदों आइ गावदां नांदों मरिसा बुंबाय बिबार गार्डे नांदों बिबारा बुंबाय आं ओंखाम जाना फैफिनबाय होनदों आरोना आदसा अखा थाफ्रिबाय दे अखा थाफ्रिबाय र' आं जि थिखांनो र' दै लोगोफोर हेलौ दासो फैला जोब्बाय मानसिफोरा ओमफ्राय मा बुंदों आंखौ मिनिगोन सानदों आं मिनिया सनजि आं मिनिगोन सानदों आं मिनिया सनजि नांबाय आरबि हेलौ आरबि हेलौ मदिस नांबाय आरबिया हेलौ आसोल बिबार गुड मर्निं नांदों दैमालुआ जोंना बेटाया बिबारा मा बुंखो बाजै लादो दादा जि थिखांनो आदसा गैयालै नोंसोर नागिरना हराबा एनावसोबा सनाफोर नांदों मुरि सादों थांनोसै होनबा आइ गावदां नांदों बिबारा मा बुंखो हेलौ गुड मर्निं दैमालु नांदों स्पेसा अनन दैमालु नांदों बिबार खाना खा लिया किया सबजि नांदों स्पेसा अन माबाया होनदों एनावसोबा थांनोसै आफा मुदि सनजितआ जोबजासिम थाया आंनावबा नांदों आयै थायोलै थायो थागोन बिखुनजोआ अनथारा आंना होमबा मुदिसा होनदों नोंगौ ना आइ गावदां होनदों बिबारा मा होनदों खालिया दैमालु होनदों मदिसा होनदों सनजित ना दंखायोलै थगायबाय थायो गैया होननानै दंखायो बिनानाव हाब गैयालै आयै गैया बेसोरा खम गोसो मोनायाव हराव खम गाबो आङो गान्दु सिग्लाबलायनाय हारसिंनो दुखुजोंनो स्पेसाव बिबारा मा होनदों दादालै ओं बिबार दे बुं माहा दादा बुंलाय थाखो रे आवगायदो रे सब्दखौ आवगायलांदो रे मा नामदों सानै साथाम लानो नांगौ नांगौना दादा गार्लफ्रेन्डखौ ओं गार्लफ्रेन्डआनो गैयाबा सानै साथाम लानो थाखाय सादा थेमा दालायनो थाखाय गार्लफ्रेन्डबो थानांगोन ना बिसालाहे अन फैदों आरोना ओमफ्राय बिबारा मिनिबाय आरोना मस्ट वेलकाम बिसाल आंनि एलबि स्क्रिमाव बरायना लाग्रोनाय जाबाय बरायबाय कमेन्ट ओमफ्राय जोंना बिसाला लाइक दान थेंक इउ स' माच बिबारा मिनिबाय बाप्पा दासने बोला लाइक दान थेंक इउ स' माच लाइक दान देने के लिए सासेल'आ जायो नामा दादा सासेल'आ जायो नामा दादा सासेल' जायालै सानै साथाम थाखानांगौ बिबार करेक्ट होनबायदों करेक्ट बिबार बाप्पा ने बोला है कैसे हो ब्रो मैं ठीक हूँ भैया अच्छा ओके खाना पीना हुआ कि नहीं बापा दास खाना पीना नहीं हुआ है नहीं हुआ राधे राधे सबको
प्यार मेरा राधे राधे बोल रहा है, विवाह ने बोला है हेलो विशाल गुड मॉर्निंग दें दिमालुआ ऑन लाइक डान थैंक यू सो मच दिमालु बेटा थैंक यू सो मच थैंक यू सो मच हाँ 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 ओमफ्राय जोंना गुड मर्निं बिबार नामदों बिशाला ओमफ्राय मदिसा मानदों गस्ला गांसे गस्ला वान सानब्रैसो गाबबाय थानो ना सन्जित ब्र गोदान नांगौ आंब्रा गस्ला गांसेखौ बेसेबां गानस्लाय सुलाय खालामनो गोदान नांगौ मुरि सारा थेमा लायनाय बायदि पापानिबोला हेल' राधे राधे बिबारा उनारा सिंगेलासो बेस्ट लै दादा जेबो प्रब्लेम जाया हा बिबार नों माबायदि गोसोजों सिंगेलासो बेस्ट होनखो सिंगेलासो दुखुसिन हर सान मोदै गाबनाय हारसिंनो दुखु जानाय हारसिंनो गाबनाय बुहुद दुखु दाहा थायोब्रा सिंगेल मानसिनाव आरो बोरै बेस्ट जानांगौ सिंगेलालाय पापाया बुंबाय साबि यूट्यूबर फैमिली को राधे राधे हाँ बापा ने बोला अन दैमालु ने बोला मा ओंख्रि जाखो होनना बुंदों आरोना ओंख्रि माने ओंखामखौनो मोनजायाखैलै दैमालु मैया मोनानि ओंखाम गोजांखौ एवनायल'सो मोनजादों आङो ओमफ्राय पापाने बोला राम मुरिसने बोला राधे राधे पापा ओमफ्राय पापाने बोला राधे राधे राम बिशाला मा बुंखो सिंगेल बेसे होता है किसी की भी टेंशन नहीं होता है ना हाँ ये भी सही है ब्रदर्स एंड सिस्टर हेलो पापा ने हेलो पापा राम एन हाउस सनजित आं थांनोसैनो दे एन हाउस आयै बिखुनजो खुलुमबाय थेंक इउ सो माच आंनि एलबि स्क्रिमाव गोबावमानि थानायनि थाखाय बापानि अन बैबाबनि हास्रा हे बैबाब हास्रा बिबारा बुंबाय बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड थाबा जेरावबो डिस्टार्ब जायो थाथा फुथा जेबो गोसो बायदि खालामनो मोना दादानो फाथा फुथा नामा बारे फाथा फुथा खालामनो गोसो होनबा बिबारा फाथा फुथा जोंना ब्रादार एन्ड सिस्टारा मा होनो सोरजों गोदान लोगो जादों आंजों देखो ज' नया है ना ब्रादार एन्ड सिस्टार के साथ फ्रेंड बना लो फ्रेंड हो जाओ एना सोबा मिनि बायनो ओमफ्राय जोंना मुरिसा मांगो ओइ गावदां आइ नायखुमादों जोंखौ नांबाय आरोना स्पेस अन पापा ने बोला अन पापा देखो ब्रदर एंड सिस्टर के साथ फ्रेंड बना लो ब्रदर एंड सिस्टर देखो विशाल न्यू फ्रेंड ज्वाइनिंग मी देखो विशाल के साथ ज्वाइनिंग हो जाओ बिबार गार्डन आंबो सिंगलसो नावदो जोंना मुदिसाबो सिंगल मुदिस के साथ फ्रेंड हो जाओ पापा ने बोला ओके भैया बाय अच्छा ओके ब्रदर एंड सिस्टर हेलो होदों पापा ने बोला अन ओके थैंक यू सो मच पापा मेरा बिमा के मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच स्पेशल अन बिबारे मा होदों फ्रिडम थानो मोननांगौ फ्रिडम थानायलाय बहा मोननोब्रा सिंगेलावबो मोना जरायावबो मोना फ्रिडमा जाबाय जेब्ला गथ' गोरलै बिमानि गाइखेर जानाय सम बैनो फ्रिडम समब्रा गथ'नि जिखुनु मानसिनि फ्रिडम समा जाबाय जोङो जेब्ला बिमा बिफानि गाइखेर जानाय बै समानो फ्रिडम समब्रा बेनिफ्राय जेबो फ्रिडम सम गैयाथ' नों देरनानैबो बेसेबां लेखा फरायनांगौ लेखा फरायनाय मानाय सब खस्थ' आरोना मानसिनि लाइफआनो बिबारा मा होनदों गोसो बायदि बिन्दास ना बिबार नोंलाय बहाथो गोसो बायदि ओमफ्राय बिशाला मा होनदों हार विशाल जय विशाल हार विशाल जय विशाल विशाल को सपोर्ट कीजिए एवरीवन गाइस स्पेशली ऑन बिशा मा होनदों सनजित राइट नामदों बेसेबां सिंगेल दाथ' नै जोङो बेसेबां गोसो सिङाव गाबो दुखु जायो सिंगेल रावबो गैया मालाबा मोनायावनो उन्दुनो ओंखारा गाबनानैनो गान्दु सान्दु सिलांजोबलाय लायो गोसोनि खोथा सोरनो फोरमायनो हाया बेसेबां दुखु दाहा दङ सिंगेलनावसो बांसिन दुखु थायोलै जरानावबो थायो थानायालाय होमबाबो सिंगेलनावबो दुखु थायोब्रा सोरनो फोरमायनो गोसोनि खोथाखौ हारसिं दरसि हारसिंनो बोरै बिन्दास जानोब्रा हारसिंनो बोरै बिन्दास जानो बोरै इसोर बायदि जानांगौ आं इसोर बायदि जानो हायालै हारसिंनो फाग्ला जागोन आं हारसिं थानो हाया आङो ओमफ्राय बिशाला मा बुंखो लेकिन
बिल्कुल भी ऐसा नहीं रहता हूँ मैं बहुत इंटरेस्टिंग में रहता हूँ जों माने इन्टारेस्टिं थायोब्रा इन्टारेस्टिंआलाय थायो लोगोफोरजों ओंखायनो होनबाय दा आङो हारसिं थानो हाया लोगोफोरजों मिनि खुसि जुमाय लोंनाय बेरायनाय बल गेलेनाय एकदमबारे मिनि खुसि एम्बु बंला हमनाय मालायनि बारि बागानाव गय खान्थाल थाइजौ खावनानै जानाय बहुत हेपिब्रा उन्दै समनि समाव आरोना उन्दै समाव बहुत हेपि जेब्ला सासे मानसिया साननो रोंबाय संसार जानायनि सम फैबाय अब्ला बिराद दुखु जायोलै ओमफ्राय जोंना मरिसा माखो आंहाबो गैयालै गान्दुफोरखौसो गोबानानै उन्दुनांगौ जायो आंहा समजों सेमलै मरिस आंथ' सम समनो गान्दुखौनो गोबा खरलाबायो मरिस मा खालामनो आरोना रावखौबो मोनाबा गोबा खरबनोबो हिनजावबो गैया जाहैबाय बिमा बिफानावबो बिनो हायाब्रा मुदिस मा मावना जाहोगोन बिराद दुखुलै मुदिस बेफोर दुखु दाहाखौ सोरनो फोरमायनो नैबे इउटुबनोसो फोरमायना होबाय आं नोंथांमोननो आरोना जोंना बिबारा मा होनखो आंनि थाखाय सिंगेला बिन्दास दादा नादा आदसा सोरनिबा थाखाय मोजां सोरनिबा थाखाय गाज्रि बिदिनो आरोना मा बुंनो आरोना ओमफ्राय बयनिबो आखाइया आगदा बयनिबो जेनेबा आसिया समान नङा नालाय बेबायदि आरोना जोंना बिसाला मिनिबाय आरोना स्पेसा अन मरिसा मा होनखो होद सनजित मैया गार्लफ्रेन्ड गैयैनि टेनसनआव बियारखौनो गंथाम लोंदों सनजित आदसा गंथाम गाहाम लोंबाय माथो बेसेबां दामिमोन बियारा हमना ला 120 थाखानि बियार नामा 120 थाखानि ना 150 बियारखौ लोंखो नोङो 180 जाबायना दायो बियारा ओमफ्राय स्पेसा अन अनलि फ्रेन्डशिप थाबानो जायो आंनो दादा आदसा फ्रेन्डशिप थाबाबो जायो जानायालाय फ्रेन्डशिपआनोथ' नांगौना बिराद ओमफ्राय मरिस बुंखो 180 लै जोंना दाम बारा आदसा नोंगौ जोंनाबो बिदिनो 180 खा इण्डियान ना इण्डियाना 180 ओइ भुटान अरुणाचलासो माबा 120 होमबा गंथाम लोंबायबा सानना थांदो नोंना 100 खरि एवना 300 ओरै थांदो नोंना 400 थांदों नोंना 400 बारानो थांबाय माथो 400 450नि बारा थांबाय माथो नोंना होमबा बिदिनोलै मा बुंनो आरोना ओमफ्राय बिसोरलामा इतना महंगा है 50 रुपया में मिलता है भूटान में हम लोग कहाँ भुटानाव मोनो 50आव मोनो 40आवनो मोनो भुटानाव 40-50 फोरावनो मोनो भुटानाव बेनिफ्राय बिबारा मा बुंखो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड थाबा जेरावबो प्रब्लेमलै दादा उनाव गार्लफ्रेन्ड लाबा मिथिगोन नों दादा बिबार आं गार्लफ्रेन्डखौ आंनाबो गार्लफ्रेन्ड दंमोनब्रा बिबार 3-4 गार्लफ्रेन्ड दंमोन आंना 3-4 गार्लफ्रेन्डबो गारना थांजोब्बाय आं मिथिखायो बिबार प्रब्लेमखौ थेवबो गोसोआ मानियालै मिथिबायना बिबार गर्लफ्रेंड को थेवबो गोसोआ मानिया दा दिल क्यों मानता नहीं नेब्रा मा फिल्म मोनलायो दिल क्यों मानता नहीं नाया गोसोआ मानियाना थेवबो सिंगेलबाबो जराबाबो गोसोआ मानियालै माने गार्लफ्रेन्ड लानानै मिनि खुसि हेपि थानो लुगैयो आरोना ओमफ्राय नाथाय जायाना साननायफोरा बेनो आरोना दुखुआ सिंगेलबो नों बेसेबां थानो आरोना माथो जाखो खारजोबनाय बायदिसो खोन्थाबाय माथो जिर'सो खोन्थाबाय माथो तुम्हें मिलके मैं पागल हो गया सेल्फी ले रे थोड़ा थोड़ा रे स्पेस अन आं माथो जिर'सो खोन्थाबायब्रा आंनावलाय सासेबो गैयिसो खोन्थाबाय ओमफ्राय जोंना मरिसा मागो बिआर गार्डेन ओमफ्राय बिबारा मागो नों बायदि गारजाबासो मोजां मोनगोन आंथ' दादा नों बायदि गारजाबासो मोजां मोनगोन बिबार आंसो गारबावदोंलै गार्लफ्रेन्डआ गाराखै माने आंनि लाभ हिस्ट'रिया एकदमबारे बोरैबाथारलै मिथिबायना एकदम मिलायथारा तुम गर्लफ्रेंड का लाइफ को बहुत अच्छा लगता है क्या नंदना अच्छा लगता है कभी मतलब रोना भी चाहिए आं दाना आं हारसिंनो थानो आं हारसिंनो बिराद मोजां मोनो मिथिबायना दायो
मबावबा बेरायगोन अनेक सिमां सुजुयोमोन आरोना ओमफ्राय दायो जेबो सिमां सुजुला आरोना आङो बिदिसो मा बुंनो आरोना जोंना मदिसा बियो बियार गंथाम लोंबायनो मैयायो गर्लफ्रेन्ड मोनैनि दुखुआ बेसेबां दुखु होनबा सानना नाय बिबार मदिसनि दुखुखौ नाय बियार गंथामा बेसेबां बोजों बिरबाय था दखानाव बायना होनो मबाइल बायना होनो थाङा रागा आरो फैसा थाखा थाबानो गर्लफ्रेन्डफोरा ओमफ्राय जोंना बिसोर लामाखौ मैं तो फुल टाइम अकेले रहता हूँ मेरा घर में भी कोई नहीं है खाना भी मैं खुद बनाकर खाता हूँ नाचा हा ओमफ्राय बिबारा मा बुंखो आंबो हारसिं ना गोसोआ ओमफ्राय स्पेसा अन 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 बिबा ओमफ्राय आं दोननोसैदां लोगोफोर ना मा बुङो ना रायलायबावनोमोन स्पेसा अन बिबारा मा होनदों आंनो फैसारबो नाङा गर्लफ्रेन्डबो नाङा मोनदाना बिबारनो फैसारबो नाङा आरोना मानो फैसार नाङा रे बिबार माबोरै जाखोले बिबार गावा एसे दामखौ नांसोआरे आंहा आंनो गर्लफ्रेन्ड नांसोआरे फैसाबो नांसोआरे होनना बुंब्ला बिबारनि रायलायनाया मदिसा मा बुंखो आयौ बिबार गार्डेन बिदिसो होनानै दाना जोंना बिशाला बाय बायनो अके बिशाल ब्र थेंक इउ स' माच रोजा रोजा साबायखर आंनि एलबि स्क्रिमाव फैनानै आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय बिशाल थेंक इउ स' माच ओमफ्राय थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंना बिबारा मदिस नामिनि बिबारा दैमालुआ नामदार ना दोनथ'नोसै नामा लोगोफोर ना मा बुङो लोगोफोर नोंथांमोना मा बुङो बेटारि गैलालै मबाइलाबो फाग्लासो मोनायाव जि बारहुंखा फैदोंना दे होमबा बाय बाय आं गासैबोनो इबायदि बारहुंखा फैदों एकदमबारे आं मदिस मा लुगैनोसैना एकदम बारहुंखा सारअन्थाइ फैनानै एकदम गासैबो स्रां थैजोबनांगौ गैला लांदां जालायनाय बे मुलुग संसारा मानसि लांदां लांदांलै मेन्देला लांदां लांदां होननायफ्रा साला सामब्राम माबाया सुवादा जेलाव थांनानै दासो ओंखारबोनायखौ लांदां लांदां मोनदों होनलायलायनायब्रा मानसि लांदांलै मेन्देला बिदि दा दैमालुआ लाइक दान थेंक इउ स' माच दैमालु ब्र लाइक होनायनि थाखाय साबा जाफैनलायबाय माथो मानसिया सोर सोर दंब्रा साबा गाहाम सोर सोर दंब्रा सयजन गाहाम सोर सोर दंब्रा आयै सयजन गाहाम जालायबायना स्पेसा अन आरोना दे लोगोफोर दोननोसै ने दा बेलासियाव होनोसैलाय मा बुङो लोगोफोर दसेनो माथो खालामनो आरोना दाबो थिबो जाला आं दं आदसा बिबारा नों दं आरोना बिबार प्रानजितआ मा जाखोब्रा प्रानजितआ बोरो प्रानजितआसो नायखुमागासिनो बायदि नुदों आं प्रानजितखौ गोसोआ दुखु थाब्लानो समा नङा थांनो मोनगोन सोरगो रायजोआव स्पेस अन दिमाला होनदों मेरा हि द आइडि है आदसा दैमालुनानो द आइडिखा दैमालु आरो मोनसेया जाबाय माबा मा नाम होनोमोन बिशाल नोंना द आइडि नोंना द आइडि जाबाय ओमफ्राय जोंना बिबारा 1 स्पेस 1 4 जाबाय ओमफ्राय जोंना मुरिस 5 आइडि अके दैमालु थेंक इउ स' माच मोननै आइडिजों फैनो थाखाय आं दैमालु नोंखौ मिथिखादों आरो ना हाब माबोरै मोननै जाखोब्रा दिनै सानदों आरो आं दैमालु नोंखौ मोननै आइडिजों थाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच दैमालु मोननै आइडिजों थाफैनायनि थाखाय मा बुंनो आरोना लोगोफोर दसे बिदिनो डायलग होबाय आरोना बेसेबांथो दुखुयै थाबाय थानो नङा होमबा सम एसे डायलग होनांगौ ओमफ्राय एसे डायलग होबाय आंथ' बिराद बेमारिलै लोगोफोर मिथिबायना आं बिराद बेमारि जाना दं दे थेवबो आं दिनै एसे मिनिलाबायबाय आरोना दुखु खुसि खालामलाबायबाय आरोना बिराद बेमार जाना दं दे लोगोफोर ओमफ्राय थेंक इउ स' माच लोगोफोर मा बुंनो आरोना दसे समब्लाबो नोंथांमोनजों रायलायनानै जोबोद गोजोननाय मोनबाय नोंथांमोनजों रायलायनानै गोजोननाय मोनबाय हेपि मोनबाय ओमफ्राय लोगोफोर लायलायदो दे सोर दङ बाय होनलायलायदो अननानै ओमफ्राय जोंना स्पेसा मा होनदों
अन थेंक इउ सो माच स्पाइसा अन दामदों ओमफ्राय आं दे होमबालाय दोननोसै दै लोगोफोर गाज्रि दामोन जोंना स्पाइस थेंक इउ सो माच ओमफ्राय जोंना दैमालु थेंक इउ सो माच ओमफ्राय बिबारि थेंक इउ सो माच अके दैमालुआ बाय बाय होनना अके ब्र रोजा रोजा साबायखर थाबाय आंनि स्क्रिनाव फैनानै आंखौ सापर्ट खालामफैनायनि थाखाय आंबो सापर्ट खालामफिनगोन आं दोननोसै होमबा दै आं दानबाय दै गाज्रि दामोन आं दानबाय दै आं दानबाय दै